Susuman ini dia. Hello everyone, good morning. Welcome back to my channel. Actually, हम कुछ video बना रहे हैं. Actually, yang ada itu dia. Bogino dia longkar ko selama ini lagi nih. Bogino di dukaan. Guys, aku sama biar nih lawak kan lah. Jadi kan sini. Gini nih, kameramen nih dia. Ngapa lu malu ngapa kusana ngapa biar. Korea deh. Biro nuka kendah lah. Cibu dong baik rafra, cibu dikai. Udah belum terbaik rafra. Di rumah kayak naik gas nih gimana? Istri baik ra. Ada. Tikul banane baik. Kang ni kubla bayar nan nih begini. Kang sih. Kang sih ini misal itu. Kang ni cibu dong ada maka saya lagra per. Sao khadang nih, begini dia. जब बेइज्जती कैसे लोग रहते हैं यार कौन है ये लोग कहाँ से आते हैं और ये ना खाई गाइस आने थाउन टाउन बेरायनो आरो गासै दङ मनि ओरै थांनि हाथाय नायनि मंगलबार हाथायनि बगिनदिनि मंगलबार हाथाय गस्ला नांगौ गस्ला नायदों नै माइनाव मोननो बेखौसो नांगौ फिसाद्राय जागोनलै उन्दैनिसो मंगलबार हाथाय लोगोफोर बेरायदों दसे ओरैनो आं गुफुरखौसो फसायो स्पर्टिंफोरखौ लानोसै खोमा नायनि र' लादो गांसे परदासो सब एको सब बै माबा बग्रासो मोजां आरो टेबोल बग्रा लानो नामा इनै नै साफादार ओइ सानिया ओइ मोनसेखौ मोजां एक्स'ल' नै जा मोजां आरोना मिथिगौ आं स्पर्टिंखौसो लांसिगोन गांसे गस्ला नायनि गाइस आं उइट कालारखौ बिराद पसन्द जायो आरोना बे जाबाय बगिनदिनि मार्केट आरोना लोगोफोर मंगलबार हाथाय बे बक्सासो मोजां जागोन नै दामखौनो बक्सफोर आरोना नै गस्लानि गस्ला नायदों नै समायगोन बे बैग नाय बनसै आरोना बैग नै बैग नायनि हुरु सुवालि खानो बैग नायनि बावहाय बेनि थाखाय माइनावनि थाखाय फिसाखौ नाङा एनगा साइजथ' नाय अकमान स्टाइल दियक ना नै इदि साइज नांगौ नै इदि स्टाइल मनि स्टाइल नै मंगलबार हाथाय ओरैबायदि दै जादों आरोना लोगोफोर जायगाया लेथ्राथार फै बगिनदिनि हाथाय दिनैसो फार्स्ट टाइम गिदिंदों आरोना लोगोफोर नै बेग नायनो नागिरो थिं देलायग्रा दखान बिथिंजाय दं सुसुमा नायनो नागिरदों पावार सुसुमा आसि नाय मोबाइल साबो खारनाय किबा माने मोबाइल साबो खारनाय किमान
Pempendi kita niat pinhon boy. Dia dame koisu. Langsung. Bunda baik nukai ya. Orang nak apa di sini bukan orang. जब बेइज्जती कैसे लोग रहते हैं यार बेगला भाई ने देलाय लालाय दासो मोजां नुबाय जाबाय दा थ' जाबाय नै सासेनिखौ नुनानै लुगैथारना लाबाय बियो इनि गस्लाखौ नायनोसै दे माबा स्टाइलनि ओरैनो स्टाइलनिसो इयो नै मनिनो गस्ला लाबाय दानिया एबार माइनावनि गस्ला लाबाय माइनावनो गस्ला लाबाय नै आखाइखौ लाबाय माइनावखौ जाखायोना गिदिरथार जागोन नों मानसियानो गिदिरखाबा नायनो गाननो नागोन दै खनसे गस्ला गोदान लंपेन्ट गोदान गानबायना आं बगिनदीनि माबानि मंगलबार हाथायनि नै लंपेन्ट गानबाय ओलजाय नाय गसं गसं ओलजाय गसं नै ओलजाय नाय नै इथिं ओमफ्राय गस्ला दं नै दे गस्लाखौ गानदो इनि गस्लाखौ गानदो नै गस्ला गोदानाबो दे आखाइ गोलाव मोजां नुबाय दा ओरैजाय नाय मोजां नुबाय सेनखौ मारिदो उननिखौ सेनखौ मारिदो उननिखौ नै उनथिं सेन दं आरोना जेनथेनै ग्रोब गानाबो नायखायाखै आरोना नै दासो सोनाखाबाय ओरैजाय नाय मनि नै मोजां नुबाय नै दासो माबायदि नुदो मोजां ना ओरैजाय नाय मोजां रोंदोंआनोलाय बेडमिन्टन गेलेदोंमोन गाइस नै गोलोमजोब्बाय सेस गोलोमजाजोब्बाय बिनानावजों बेडमिन्टन गेलेदोंमोन आरोना लोगोफोर बेडमिन्टन गेलेग्राफ्रा नै जोंना गेलेखांबाय आरोना जोङो गाइस बेडमिन्टन थेंक इउ सो माच फर वाचिं गाइस भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम दावबायनायफोरा नोंथाङा आंनि चेनेलाव दिन्थिगोनबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना ला लोगोफोर जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान नटिफिकेसन मोनहैनो हायो